सिगाङाव गावनि फिसाजो बुंगोदो बे जाखादों बुंबायदो आंनि मुङा मिस सनिता बसुमतारी आं बेंगल जुनियर कलेजनिफ्राय फैदों गामिया निज्लामनि फिउआलाय सानसुर डिस्ट्रिक्टआ माथो चिरां फिन नालाय फिन नाम्बारखौ नायदो दे 783375 क'क्राझारनि सिङावनानै फिन नाम्बारखौ बर'नि खोन्थानो हागोन नामा बिनानावा 783375 एसे गोलाव 783375 बिथाङा बहाथायाव थांगोन थाङाखै थाङाखै क'क्राझारावलाय थांबाय क'क्राझारनिनो स्प्रिं होनो दे खोनादों दे क'क्राझारनि स्प्रिं होनो दे क'क्राझाराव थांबाय दे रोंना बर'नि होनोना ना इंलिसनि होनोना रमान क'क्राझार KOJ boyfriend gaya na dong. Bukan ini apa? Halo, boyfriend dong mana? Bunga apa kan? Boyfriend apa hubungan ada dengan? Bunga. Bunga dia mana? Bunga ni. Bunga mana? Asli mana? Bitanga guna hagen guna dia bitanga moजां मोननाय दं ना गैया खोन्थादो दे दंबा दं गैयाबा गैया बिनानाव गैया दायो बिनानावा जिखुनु जाया सासे सेंग्राखौ आखाइ बोनानै लायनांगौ आखाइ बोनानै लाबोनानै बिनानावा स्टेजआव प्रप'ज खालामफैनांगौ सेंग्राखौ दे सोरखौ लायो नों सोरखौ साबसिन मोनो बेखौनो आखाइ हमना लायदो बिनानावा सोरफोर ना क्रासबो गैया अपसनाव हगारनाय जाबाय दे सोरखौ लायनो गोसो आखाइ हमनानै ना गोजौ गिदिर समायना रमायना सोरखौ लायनो गोसो नै दा जोंनि इउनियन बडिनिफ्रायबो थुनखाय सोरबा सासेखौ फसायखानांगौ फसायखानाय दङब्ला आखाइयाव हमना लायनो फसाया उसुबिदा गैया बिनानावाथ' बयफ्रेन्ड गैया होनबाय बिनानावनि बयफ्रेन्डखौ सोरबा सिनायो नामा boyfriendनि नामखौबो खोन्थाबाय बिनानावा बोरै boyfriend गैया होनना boyfriend गैया होनबाय दाना boyfriend आरो फिसासो बुंहरबाय मा बुंहरदों खोनादो दाना मा बुंदों दे नों बुंदो दे दाना मा नाम बुंदोंमोन मा नाम बुंदोंमोन ने आखाइयाव हमना लायनांगौ मोननानै बिनानावा बिथांखौ आखाइयाव हमनानै बोनानै लायनांगौ दे बिनानाव दे मोनसे माने बयफ्रेन्ड लाबाय लाबोनाया लाबोबाय दे खय बोसोर गोसोनायखो
थैयो ना फाइयो बेखौसो गैया एबार बिथाङा मिस्टार कालचार सेक्रेटारि मिस्टार केलभिनखौ प्रप'ज खालामनांगौ दा माइक आंजोबो बिलुन मोनसे नांगौमोन बिलुन दा बिलुन दे जोङो कालचार सेक्रेटारिया बिदि दे बिथांखौ माने बयफ्रेन्डआ गार्लफ्रेन्डखौ प्रप'ज खालामनांगौ बिनि उनाव बयफ्रेन्डआ मेथाइ खननानै गार्लफ्रेन्डआ मोसानांगौ मा खनगोन मिथिगौ रमान्टिक माइकआ लादो बिथाङा मा होनो खोनासंबाय सोंदो इसे दावखो नोंथां दे बुंदो दे 1 2 3 I love you नोंथांबा प्रप'ज खालामनायाथ' I love you होननानै आं नोंखौ जेब्ला नुजेनदोंमोन आंनि गोसो गोरबोआ इन्जुर बायफ्लेनाय बायदि बायदोंमोन बथल गोबाया बोरै गावस्रालाङो आंबो नोंखौ नुनाय बिदि गावो सना दे दे आंखौनो हाया दे बयफ्रेन्डआ रिप्लाइखौ होफिनदो दे एक्सेप्ट खालामनो खालामाखै बयफ्रेन्डआ बुंदो दे yes from me yes बयफ्रेन्डआ जोंना मोनसे गित खननानै होगोन गार्लफ्रेन्डआ मोसागोन मा गित खनगोन दे mana ni kunai? Lagi kuna breakup song na romantic song na romantic girlfriendnya mosaनांगोन दै मोसानो हायाबा सानैजों आखाइ हमलायनानै मोसानांगोन हारसिङै मोसानो हायाबा सानैजों आखाइ हमलायनानै मोसानांगोन दे Besok di mana? paling आखाइखौ ना बयबो दे जाबायसै दे थांनो हासिगोन दे बिथाङा